Hey लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ बरायहरनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै लोगोफोर आं दिनै गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव गोदानै आपडेट्सखौ लानानै फैदों लोगोफोर थांनाय 2023 मायथाइयाव आरडि मसन पिक्चार बेनारनि गेजेरजों दिहुनजानाय आरो सावथुन दिहुनगिरि बिथां पंकज लाहारीनि डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 1खौ जों बयबो नायखांखाबाय जानांगौ। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदोंमोन सुखबir काrzee, लिंसार बसुमतारी, पुजा मुसाहारि आरो monalisha हाज'वारि बिथांमोनहा। नोंथांमोना सोरबाफोर मोजां नायाखैबा इउट्युबाव थांनानै नायहैनो हागोन लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा दायो गोदानै फैगासिनो दं जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2। दायो बे सावथुननि शुटिंआ गोब्राब नाजानायनि गेजेरजों सोलिगासिनो दं लोगोफोर। आरो लोगोफोर बे सावथुना दायो 100%आव 55%सोआ अलरेडि जाखाबाय लोगोफोर। आरो बे सावथुनावनो नुनो मोनगोन गासिबो महरगिरिफोरखौ गोरों मोजां एक्सपिरियेन्स गोनां बिथांमोनखौ नुनो मोनगोन लोगोफोर। सावथुनाथ' एरायनो नायनो मोजां जाखागोन लोगोफोर। बे सावथुनावनो जों बर'नि गाबनाय मिनिनाय बुज्लायनाय मोनफ्रोमबो नुथायखौनो नुनो मोनगोन लोगोफोर। बे समाव दायो बिथांमोनहा गावसोरनि मावनांगौ खामानिखौ गोब्राब खस्थ'नि गेजेरजों नाजागासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर थांनाय जेनाखि जोंहा पार्ट 1आव गावलायनाय बुज्लायनाय मोजां आदबफोरखौ नुनो मोन्दोंमोन। आरोबाव जोंहा बे गोदानै फैनो गोनां पार्ट 2आवबो बिदिनो बेनिफ्राय साबसिन जागोनखौ नुनो मोनगोन लोगोफोर। बेनिखायनो जोंनि बर'नि सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय नोंथांमोना बयबो सापर्ट होबानो जाबाय मानोना बे सावथुना जिहेतु गिदिर बाजेट लानानै खालामनाय लोगोफोर। बेनिखायनो जेब्ला रिलिज जायो अब्ला सिगांनि बायदिनो लैहोर फैनानै सावथुनखौ अनसायबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट्स भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर।